खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 3 फागुन दान 1431 एबा 16 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि लुबैनाया धोरोमारि सानथौनि फारसे जागोन। नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंनो सानथांखि लानो हागौ। रंजानायजों मोननो थाखाय नोंथाङा नोंथांनि आखुआव एसे सोलायनांगोन। थारैनो खुसिया नोंथांनि न'आव फैगोन। नखरारि जेंनाफोरा गाव हारसिङैनो सुस्रांजागोन। दिनै मोनसे खाथि सुबुङा नोंथांनि खुसिखौ 2 गुन खालामगोन। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि गोदान खाबुफोर फैगोन। इसोर साननो दै बाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। नोंथाङा जिउ लोगोरिनि सावस्रिखौ नांगौ रोखोमनि नोजोर आरो जोथोननि गोनांथि दं। नोंथांनि नंगुबै सानथांखिफोरा नोंथांनि रांखान्थिखौ गाज्रि खालामनो हागौ। गावनि जिउनि लोगोरिजों नोंथांनि आन्दोआरि फोरमायथिखौ फोसावनायनि सिगां सान हायोब्ला बेनिफ्राय बारग'। मानोना बेफोर आयदाफोरा ओंखारलांनायनि खैफोद दं। अनथोब आरो अनथोबफोराबो दिनै नोंथांनि आंगोनि मुडखौ सोलायनायाव फेलें जागोन। माखासे मावफारियाफोरा गोबां गोनांथार आयदाफोराव नोंथांनि खामानिनि रोखोमजों खुसि नङा। नाथाय बिसोरो नोंथांनो खोन्थाया दि नोंथाङा हमदांनो हायो दि फिथायफोरा नोंथांनि मिजिंथिनायखौ आबुं खालामाखै। अब्ला नोंथांनि सानथांखिफोरखौ फिन बिजिरफिननाय आरो सुद्रायनाया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि गोसोआरि गोजोनखौ जेबो हेंथा दाहो। गावनि जिउ लोगोरि आरो लोगोफोरजों एसे सम हगार। दिनै नोंथाङा हारसिं मोननो हागौ। बेनिखायनो बेनिफ्राय बारग'नो थाखाय बबेहायबा बायजोआव थां आरो लोगोफोरजों एसे सम हगार। साननाया आंगोफोरनिफ्राय फैनो हागौ। बेरेखा हानजाफोरा जेनगोन। गथ'फोरनि फारसे बिबानफोरखौ आबुं खालामनाय जागोन। अनथोब आरो सनमाननि खाबुफोर दं। सावस्रि आरो मुंदांखानि बागै सांग्रां जानाया गोनां। दावबायनाया गोजोन आरो मुलाम्फा गोनां जागोन। मावख'नि गोजौ मावख'गिरिफोरनि थुलुंगानायजों नोंथांनि फोथायथिया बांगोन। मोनसे गोदान मावथांखि जागायनो थाखाय दिनैनि साना मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना नखरजों मोनसे फालिथायाव थांगोन। खुरमा बाहागिफोरा न'आव फैगोन आरो थांगोन। नोंथाङा राजखान्थियाव मोनसे सांग्रां बिफाव लागोन, जाय नोंथांखौ सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। दिनै गोबां दावबायनायनि थाखाय नोंथाङा मेंनाय मोननो हागौ। बियो रोजाबगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन आरो बिसोरनि आरिमुखौ बाख्नायनाय जागोन। इन्जिनियारिंनि फरायसाफोरा मोनसे कम्पानिनिफ्राय साख्रिनि जासिथाइ मोननो हागौ। नोंथाङा गोनांथार बायनायाव बांसिन रां बाहायनो हागौ। गोनां सुबुंफोरनो आदार हो, नोंथाङा खुसि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों चन्दन बिफांनि गाब। सिंह राशि। नोंथाङा नोंथांनि उफ्रा समखौ नोंथांनि मोजां मोननाय खामानिफोरखौ मावनो एबा बै खामानिफोरखौ मावनायाव हगारनांगौ, जायखौ नोंथाङा बयनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो। दिनै नोंथाङा गोबां गोदान रांखान्थियारि सानथांखिफोरजों मोगा-मोगि जागोन। जायखिजाया थिरांथा लानायनि सिगां मोजां आरो गाज्रि बाथ्राफोरखौ सांग्राङै सान। नोंथांनि फंबायआ नोंथाङा सान्नायनिख्रुइ बांसिन हेफाजाब होग्रा फोरमान जागोन। गावारि आयदाफोरा सामलायनायाव थागोन। गावनि आखा-फाखाथिखौ बांहोनो थाखाय गोदान आदबफोरखौ बाहाय। नोंथांनि स्टाइल आरो खामानि मावनायनि गोदान आदबा बै सुबुंफोरनि गोसो बोनो हागोन, जाय नोंथांखौ खाथिनिफ्राय नोजोर होयो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कन्या राशि।
दिनै नोंथाङा गोब्राब नाजानायजों साख्रि आरो फालांगियारि हाबाफारिफोराव जाफुंसार जानो हागोन। दिनै खामानि मावथायाव गाज्रि थासारिफोर थागोन। गोब्राब नाजानायनि गोबां अनजिमा थागोन। सावस्रियाव एसे गाहायाव फैनो हागौ। नोंथाङा बेरेखाफोरनि सायाव देरहानायनि मोन्दांथिखौ नुनो मोनगोन। दावराव दावसिनिफ्राय गोजानाव था। सोलोंथायाव दावगानाय फैगोन। नोंथाङा नोंथांनि बिमानि नुजाथिनाय आरो हेफाजाब मोनगोन। नोंथांनि आखुआव रागा जोंनाय थानो हागौ। धोरोमारि हाबाफारिफोरनि फारसे बांसिन लुबैनाय थानो हागौ। नाङै हाबा आरो रायज्लायनायाव सम ओरैनो गारनायनिफ्राय गोजानाव था। फालांगिखौ फेहेरनाय जानो हागौ। नोंथाङा बिदा-फंबाय आरो बिब'-बिनानावफोरनिफ्राय मदद मोनगोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। फरायनायाव गोसो जानाया सिखांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, दिनैनि साना खुसिजों बुंफबगोन। बायजोआव मोजां बोथोरनि थाखाय नोंथाङा नोंथांनि बांसिन समखौ बायजोआव हगारगोन। नोंथाङा फालांगियाव मोनसे गिदिर कम्पानिनिफ्राय मोनसे जासिनाय मोननो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोब्राब खामानि मावनांगोन। दिनै मोनसे गोदान मावथांखि जागायनायनि सिगां लोगोफोरजों सुबुरुन लानाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गावनि जिउ लोगोरिजों धोरोमारि थावनिफोराव दावबायनाया मोजां फिथाय होगोन। सोरखारि नङि साख्रियाव खामानि मावग्राफोरा दिनै मासि जौगानो हागौ। नोंथांनि रांखान्थियारि बिथिङाव गोख्रों थागोन। चन्दननि तिलक फुननानै न'निफ्राय ओंखारलां, बेयो नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, उदैनि बेरामफोर, गुबैयै गेसजों गोग्लैनाय बेरामिफोरा एवनाय आरो मोदोमनाय आदारफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ जायो। बेयो बिसोरनि जेंनाफोरखौ बांहोनो हागौ। राङारि आयदाफोराव उफ्रा सांग्रांथिनि गोनांथि दं। नोंथांनि लोगोफोर आरो नखरनि मददजों नोंथाङा गोदान फोथायथि आरो रंजानायजों बुंफबगोन। नोंथांनि गोसो दुंनायखौ हमथानानै लाखि, नङाब्ला बेयो नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोखौ जेंनायाव खोख्लैनो हागौ। जुदि नोंथाङा थार सुबुंफोरनि सिगाङाव नोंथांनि गोहो आरो रोंग'थिखौ दिन्थियो, अब्ला नोंथांनि मेगनाव थाबैनो मोनसे गोदान आरो साबसिन सावगारि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोजा गाब। धनु राशि, दिनै माखासे बेसेनगोसा बेसादफोरखौ खोमानो गिनाय दं। बेनिखायनो नोंथांनि गोनांथार बेसादफोरखौ रैखाथियै दोन। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांनि सावस्रिनि फारसे गोसो गैयै जानो हागौ। माखासे समनिफ्रायनो नोंथांनि सोमोन्दोआव गोहोम खोख्लैनाय गोरोन्थि बुजिलायनाया दिनै सुस्रांजानो हागौ। गोसो बायनायनिफ्राय बारग'नो थाखाय सिरि था। दिनै होंगो-दोंगोआव गसंनो नाजायाब्ला साबसिन जागोन। बेनि सोलायै गुबुनफोरखौ सिगांथिं आगान होनो थुलुंगा हो। जुदि नोंथाङा गावनो सिगांथिं फैनो नाजायो, अब्ला गुबुनफोरा गोरलैयैनो नोंथांखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मकर राशि, दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा मावख'नि बसजों माबा मोनसे बाथ्रानि थाखाय रायजानो हागौ। बांद्राय रागा जोंनाया नोंनि खामानिखौ गाज्रि खालामगोन। दिनै जायखिजाया आयदायाव गोख्रै रागा जोंनायनिफ्राय गोजानाव था। सम्फथियाव रां थिसननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नोंथांनि खाथि-खालानि सुबुंफोरा नोंथांनि समाजारि हाबानि थाखाय नोंथांखौ बाख्नायनो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों मोनानि जानायनि सानथांखिया जानो हागौ। गावनि मोदायनो बिबार बाव, गासैबो जेंनाफोरखौ बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, नोंथांनि गोख्रों गावखौ फोथायनाय आरो साननि गोरलै खामानिनि बोहैनाया नोंथांखौ जिरायनो थाखाय गोबां सम होगोन। रंजानाय आरो समायनायाव गोनांथिनिफ्राय बांसिन सम दाबाहाय। मानसिफोरखौ मोजां आखु दिन्थि, गुबैयै जायफोरा नोंथांखौ मोजां मोनो आरो जोथोन लायो।
नोंथाङा नोंथांनि गार्लफ्रेन्ड एबा बयफ्रेन्डनिफ्राय फोथायखेबस' खालामजानो हागौ। नोंथाङा मिन्थिनो हागौ दि नोंथांनि बसआ नोंथांजों मानो एसेबां गुसुयै रायज्लायो। जाहोनखौ मिथिनाया थारैनो नोंथांखौ अस्वस्थ खालामगोन। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। गावनि जिउ लोगोरिनि गाज्रि सावस्रिनि थाखाय नोंथाङा उसुखुथु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मीन राशि। दिनै खामानिनि जायगायाव हरखाबै नांलाय-खमलाय जानो हागौ। आबेग गोनां जानायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथाङा गावनि पार्टनारजों इयुननि सानथांखिफोर बानायगोन। न' बायनाय एबा लुनायनि सोमोन्दै गावनि पार्टनारनि बिबुंथिखौ नेवसिनाङा। फैबाय थानाय खरसाफोरखौ सामलायनो थाखाय नोंथाङा जयै बिथांखि लानांगोन। नोंथांनि समा दिनै जोबोद मोजाङै थांगासिनो दं। नोंथांनि सुथुरफोरा दिनै सिरि थागोन। सम्पथिनि सोमोन्दै गिदिर गोरोबथा जानो हागौ। दिनै नोंथाङा सानफ्रोमबोनि हाबाफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। सोलायनायआ मुलाम्फा लाबोगोन। आद्रा थानाय खामानिफोरखौ थि समावनो फोजोबनाय जानो हागौ। नोंथाङा सोरखौबा हेफाजाब होनो खाबु मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।